Hello guys, so welcome to back my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय जोङो थास' बिबार खानो नागिरदों आरो खानानै जोङो संना जानो नागिरदों स' लोगोफोर भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो आज्रा दोननो नाङा बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै थुदो लोगोफोर नै जोङो थास' बिबार खाहैनोसै नै लोगोफोर जोंहानि बारियाव जोंहा थास' गायदो बिहाय जों थास' बिबार खानो फैदो आरोना बेयाव थास' बिबार बारना दंसोयो नैबे थास'आ जोंहा न'आवनो गायनाय आरोना बेयाव थास' बिबार बारदो ओमफ्राय जोङो बिनि थास' बिबारखौ खानानै जागोन आरोना स' लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय था आंजों लोगोसे फैफाबाय था नायख्लांबाय था नै इयाव नै लोगोफोर खागासिनो दङ बुरजा मानि बिथिंबो दङ थास' बिबारालाय नै बेयावबो बारसे खाबावबाय एसे मोनसाबबाय आरो नै जोङो ओमफ्राय खागासिनो दङ ओमफ्राय नै लोगोफोर थास' बिलाइ बिथङा बायबाय जों रायजाखासिगोन ओमफ्राय आंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टिं मोनदोंब्ला नायलांबाय थादो जोबजासिम बा मा खोमलायलायदोंलै नोंसिनियालाय सैलायलायनाय मा थां खाबावलाय एसे नांगौ जादो जि मानजोबस्राबाय आयौ थांफैदोंसै मोदोमानो मानजोबस्राबाय बारफुंबायदि मानजोब्बाय आंखौ दोङो औ एलाय मोनसे आरो बैलाय मोनसे एलाय आरो बारसे माथिंमोन नै लोगोफोर एसांसां मोनबाय दा जोङो संनानै जानो नागिरदों संनानै जानोसै नैबे सांसांखौ ना गोरानजों संनानै जागोन आरो माबायदि सङो माबायदि स्टाइल माबायदि सिस्टेम सङो स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअ'खौ फैदो नै जों थास' बिबारखौ सायनानै लाबाय ओरैबायदि टेस्टि संना जागोन ना बाथोन बायदि नाफाम बाथोन बायदि संनानै जाखागोन नैलाय मैनाया आथिं थिखांलायनानै जबावदोसो सायफे मायफेया गथ'आ स' लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय था थास' बिबारनि नै मादाखौ बरनगासिनो दोङो बे मादाखौ बरननानै एसे थाबानो ओरैबायदि मानखावखागोन ना बेखायनो मोजां नायना मादाखौ सायखादो आरोना बनखौ अर सुनो थाखाय मैगं संनो थाखाय लाबाय थास' बिबाराव होनो थाखाय ना गोरान लाबाय बेखौ बुङो नास्क होननानै बुङो ना गोरान होननानै बुङो ओमफ्राय फानलु गोरान लाबाय जाब्रां लाबाय माने थास' बिबाराव टेस्टि जायो आरोना मालाबाबो थास' बिबाराव सामब्राम गुफुर पियास होनाङा गारामाया मानखाव जागोनबो मिथिबायना खारैजों संनोबा जाब्रां आरो फानलु गोरान आरो खारै होनांगौ टेस्टि जायो नै जाब्रांखौ देनोसै थबसियाव सोबाय गोलैलायबायसो मा आखायथाय बुरैबा दंखौसो माथो दानो बिदि मा जागोन उनाव दानो बिदिबा ओमफ्राय नै देबाय दं नायबाय था लोगोफोर नै फानलु गोरानखौ सोबाय बेबो गोलैबावबायसो मोनसे आखायानो जामारथारालै आंना नै देबाय थादो लोगोफोर
नै आंनाव संनो थाखाय अलरेडि थियार जाबायानो थास' बिबारखौ सुना लाबाय सौदा खारै ना गोरान फानलु गोरानदो जाब्रांदो देना लाबाय मिक्स खालामबाय अलरेडि थियार जाखाबाय एबाराव संनोल'सो नांसिगौ आरोनो स' लोगोफोर नायलांबाय था आंनि संनायखौ गुदुं सारायाव थाव होना लाबाय ना गोरान एवनो थाखाय दा थास' बिबाराव मोननोसैफोराव होनांगोन ना गोरानखौ एवफ्रामना लाबाय आरोना नै लोगोफोर एवगासिनो दङ नै नायलांबाय था लोगोफोर खामफ्रामबाय बेखौ एबाराव बोखांनोसै सारायनिफ्राय जाबाय एवनाया नै दै गुदुङाव फानलु गोरानदो जाब्रांदो होबाय माने थास' बिबारखौ होनायनि सिगां बेखौ होग्रोना लाग्रोजोबनांगौ आरोना ओमफ्राय नै एबाराव सौदा खारैखौ होबाय माने बेयाव गासिखौबो मिक्स खालामना लानांगौ एबाराव संख्रि होबाय बेखौ माने थास' बिबारखौ होनायनि सिगां बेफोरखौ गासिखौबो होना लाग्रोजोबनांगौ आरोना गोदौ होबाय थानांगौ नै गोदौबाय ग्लब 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 गोदौ होबाय थानांगौ आरोना थास' बिबार संनायनिबो मोनसे आइडिया थायो मिथिबायना अब्लानिया बेबायदि ग्लब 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 गोदौ होबाय थाबाना मालाबाबो नोंनि गारामायाव माननाय नङा आरोना जेरै माने नों जानो हागोन आरोना थास' बिबारफोरखौ मिथिबायना लोगोफोर दै गुदुं होग्रोनांगौ थास' बिबार संनायनि सिगां थास' आथिं संनायनि सिगां एबा थास' फिथं संनायनि सिगां मिथिबायना लोगोफोर स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअ'खौ नै जाबाय एबाराव थास' बिबारखौ होबाय नै माने गोदौखांबायना एबार थास' बिबारखौ होना लाबाय लोगोफोर नायबाय था नै माबायदि सङो आंनि संनाया थाखोनखौ खोबनोसै एबाराव 10 मिनिट बा 15 मिनिट खोबना दोननांगौ आरोना अब्लासो बियो ग्लब ग्लब गोदौनानै माने थास' बिबारा गलिगोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअ'खौ लोगोफोर नाय ओरैबायदि अबस्था गैला आं मिथिबाय गोलोमफ्रुजोब्बाय अरानो जोंजास्रायाखैमोन आइयासो फोजोंनानै होबाय जोंस्रायाखैमोन अरानो दिनै भिडिअ'खौनो खालामनाय जालामोन आरो थास' बिबारखौबो मोनजालामोन अरजोंलामोनबा दा बानायबाय दं आरोना जोङो थास' बिबारखौ ओरैबायदि मोदोमफोराबो मानजोब्बाय बै बारियाव थास' खाहैनाया आरो थाफैयो माने बानायफोरा जोंना मानजोबखाबायना मोदोमा दा संखांनासो दुगैनांसिगोन ओमफ्राय अबस्था गैखाला आङो गोलोमजोब्बाय नायलाय आं माबायदि जादों अबस्था गैला थाखोनखौ बै लाबाय 15 मिनिट जाबायना गलिबाय आरोना नायलाय अरदाबखौ ओरैबायदि मैला अर फोजोंनानो जोंजास्रायाखै मिथिबायना जिगाबखौ मुथा मुथि सोना होदो जों बाहेराव संदोना नै गलिबाय आरोना थास' बिबारा नै थास' बिबारा गलिबायना सारायखौनदो नै साग्लिगासिनो दङ माने बे साग्लिनानै गल' गल' जानानै बे रानगोन आरोना अब्लासो बियो दैया रानै बाथोन बायदि जागोन आरोना स' लोगोफोर नायलांबाय था एबार ना गोरानखौ मोदोमफ्रुनो होना लाबाय लोगोफोर नाय थास' बिबार मैगंनि कालारा सबाय मैगं बायदि बा नाफाम रोसि बायदि जादोंना ओरैबायदि टेस्टि जाखासिगोन आंथ' जोबाबो सिखानो रोंखानाय नङादां माने बाथेन जानांगौ आरोना खारैनि बाथेन जानांगौ ओरैबायदि खामख' हाबखायोना आङो जि गोथाव मोनखायोना एबार मोनबायानो थास' बिबार मैगं संनाया नै रानबाय सारायखौ बोखांनोसै वाव रेलि नाफाम बाथेन बायदि जामारबाय थास' बिबारा ना गोरान होनायदो नाफाम बायदि मोनजाखासिगोन आंबो एसां गोथाव संनो रोङोना गावखौनो बाख्नायना लाखायो नै लोगोफोर आंनि भिडिअ'खौ नायनानै इन्ट्रेस्टिं मोनदोंब्ला मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो लोगोसे शेयार खालामना हो लाइक खालाम आरो जुदि मोजां मोनाखैबा आनलाइक खालाम ना मा होनो आंनि भिडिअ'आ एसेनोसै थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय टेक केयार